नै सौफैलायबाय सौफैलायबाय आय' राग'नाय रेग'नाय सेंग्राफ्रा ओइलै आगै देग्लाय नङाबोला फेलें थांगोन जुलिनि रादाइया फैमाल जागोन। लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल टाइटेलावनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'निनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां नयन बरगयारिनि देग्लाय बोसोराव बिथांनि गोदानै फैनो गोनां बैसागु मेथाइनि सोमोन्दै सुंद' आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना बे मेथाइफोरा मा बेखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर बिथां मेथाइ रोजाबगिरि नयन बरगयारिया दानिफ्रायनो बैसागुनि थाखाय गोदान मेथाइ कम्पज खालामगासिनो दङ दे लोगोफोर, आरो बे मेथाइखौ नोंथांमोननि सिगाङाव आं सुंद'यै खोनासंहोनोसै। आरो बिथाङा दासिमाव बैसागुनि दोंथाम मेथाइखौ रेडि खालामखाबाय। नोंथांमोना बे दोंथाम मेथाइनिनो ससे बाहागोखौ खोनासंना लाग्रोदो आरो उनाव मिउजिक भिडिअ फैयोब्ला गुबुन भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबावगोन। दा नोंथांमोना बिथांनि मेथाइखौ खोनासंलांदो। नै सौफैलायबाय सौफैलायबाय आय' राग'नाय रेग'नाय सेंग्राफ्रा नै सौफैलायबाय सौफैलायबाय हाबाब राग'नाय रेग'नाय सेंग्राफ्रा बैसागु बोथोरनि रंजानाय बानाजों बैसागु बोथोरनि रंजानायजों हाबाब बैसागु बोथोरनि महरजोंलाय नै सौफैलायबाय सौफैलायबाय आय' राग'नाय रेग'नाय सेंग्राफ्रा राग'नाय रेग'नाय सेंग्राफ्रा ओइलै आगै देग्लाय नङाबोला फेलें थांगोन जुलिनि रादाइया फैमाल जागोन। जोंनि बैलै आगै मन्दबाव जिरायनाय सिमाङालाय जोंनि बैलै आगै जुलिनि गोदै सिमाङालाय दैमा दैसा बारबोनानै सौफैलायबाय बैसागु बोथोरा सौफैलायबाय रंजानाय बोथोरा आइलि जाइलि खानाय लानानै फैफिनलायबाय बारदै सिख्लाया फैफिनलायबाय बारदै सिख्लाया जिरायलांथों दान्दिसे खामफ्लाय बना हर आगर एरथों दान्दिसे गनसि गारहर।